बारग' मन्थ्रि थानेश्वर बर'खौ जिएमसि एइसआव थिसनबाय। आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर'नि देहाया हरखाब गाज्रि जादों। बेनिखायनो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनो गोनां जायो बारग' मन्थ्रि थानेश्वर बर'खौ। मिथिनो हानाय बादिब्ला साननैसो सिगां थानेश्वर बर'नि देहाया हरखाब गाज्रि जालांनायाव रङियानि स्वास्ति हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहानि माखासे बाहागोआव दै जमा जानायलाय गोजौ फाहामथायनि गोनां जायो। बेखौ नोजोर होनानै एजिपिनि दैदेनगिरि आरो आसाम सोरखारनि मन्थ्रि अतुल बरा आरो केशव महन्तनि नाजानायाव गोजौ फाहामथायनि थाखाय थानेश्वर बर'खौ मंगलबारखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायो। सानै मन्थ्रिया गुवाहाटीनिफ्राय जर'खायै दैथायहरनाय एम्बुलेन्सजों दोलोनि नेहाथारि अर्नब फरालिनि मददआव थानेश्वर बर'खौ रङियानि स्वास्ति हस्पिटालनिफ्राय गुवाहाटीआव लानानै थाङो। रिपर्ट बादिब्ला एजिपि खुंथाय समनि बारग' मन्थ्रि थानेश्वर बर'खौ जिएमसि एइसनि सिएन सेन्टाराव एडमिट खालामदों। बबेखानि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ सिएन सेन्टारनि डाइरेक्टर डक्टर बसन्त बैश्यखौ गासिबो डक्टरफोरजों लोगोसे मोनसे टीम बानायनानै थानेश्वर बर'नो गोजौ फाहामथाय होनायनि राहा खालामनो बिथोन होदों होननानैबो मिथिनो हानाय जादों। बारग' मन्थ्रि थानेश्वर बर'खौ जिएमसि एइसआव थिसनबाय। आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर'नि देहाया हरखाब गाज्रि जादों। बेनिखायनो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव एडमिट खालामनो गोनां जायो बारग' मन्थ्रि थानेश्वर बर'खौ। मिथिनो हानाय बादिब्ला साननैसो सिगां थानेश्वर बर'नि देहाया हरखाब गाज्रि जालांनायाव रङियानि स्वास्ति हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहानि माखासे बाहागोआव दै जमा जानायलाय गोजौ फाहामथायनि गोनां जायो। बेखौ नोजोर होनानै एजिपिनि दैदेनगिरि आरो आसाम सोरखारनि मन्थ्रि अतुल बरा आरो केशव महन्तनि नाजानायाव गोजौ फाहामथायनि थाखाय थानेश्वर बर'खौ मंगलबारखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायो। सानै मन्थ्रिया गुवाहाटीनिफ्राय जर'खायै दैथायहरनाय एम्बुलेन्सजों दोलोनि नेहाथारि अर्नब फरालिनि मददआव थानेश्वर बर'खौ रङियानि स्वास्ति हस्पिटालनिफ्राय गुवाहाटीआव लानानै थाङो। रिपर्ट बादिब्ला एजिपि खुंथाय समनि बारग' मन्थ्रि थानेश्वर बर'खौ जिएमसि एइसनि सिएन सेन्टाराव एडमिट खालामदों। बबेखानि सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ सिएन सेन्टारनि डाइरेक्टर डक्टर बसन्त बैश्यखौ गासिबो डक्टरफोरजों लोगोसे मोनसे टीम बानायनानै थानेश्वर बर'नो गोजौ फाहामथाय होनायनि राहा खालामनो बिथोन होदों होननानैबो मिथिनो हानाय जादों।